खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि गोदानै खुलिजानाय आर'नाइ स्टुडिय'आव आं दिनै बे भिडिअखौ काति फोरबोजों लोब्बा लाखिनानै बानायनाय जादों। काति फोरबोखौ जों बयबो मिथिखायो, माइनाव खेराइ फोरबो होननानैबो मिथियो गोबाङा आरो काति फोरबो होननानैबो मिथियो। जों बोरैहाय काति फोरबोआव मोनाबिलि समाव आलारि सावनानै मोनाबिलि समखौ समायना खालामो एबा समायना नुहोयो बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन। बिदिब्ला फैदो आंजों भिडिअआव नायफादो आरो इन्जय खालामफादो। आं दिनैहाय बारा जेबो बुङा। भिडिअखौथ' जों नायखांबाय। दिनैनि थाखाय एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि आर'नाइ स्टुडिअ चेनेलखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम, लोगोसे शेयार, साबस्क्राइब आरो आगदाथिंजायनि बेल आइकनखौ प्रेस खालाम जेन आंनि गोदान गोदान आपकामिं भिडिअफोरा सिगांग्रो नोंथांनिसिम नटिफिकेसन सहैयो। गोजोन्थों।